खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 6 जानुवारि मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। बबेबा खामानिफोराव जेंना गोग्लैनो हागौ, सांग्रां जानानै थानाया गाहाम। वृष राशि। गोजौ सोलोंथाइ लानायाव सोरनिबा थुलुंगानाय मोनगोन, थांखिसिम सौहैनो हागोन। मिथुन राशि। नोंथांनि मावनो लानाय हाबायाव सोरनिबा हेंथा सोमजिनो हागौ, बेरेखा सान। कर्क राशि। सोरजोंबा मोजां मोनलायनायनि सोमोन्दो जानो हागौ, उसु-खुथुजों साना बारलांगोन। सिंह राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, गोरोन्थिनि थाखाय साजा मोनगोन। कन्या राशि। लामा हान्थियोब्ला सुथुरखौ लोगो मोननो हागौ, गोसो गाज्रि जागोन। तुला राशि। बिमानि साननाय हनाया आबुं जागोन, खुसिजों साना बारलांगोन। वृश्चिक राशि। आसा खालामनानै थानाय खामानिया फैमाल जागोन, गोसोखौ दुखु मोनगोन। धनु राशि। लामा हान्थिनायाव खैफोद सोमजिनो हागौ, गाज्रि सान। मकर राशि। गोजान जायगायाव दावबायनो खाबु मोनगोन, रंजा खुसिजों साना बारलांगोन। कुम्भ राशि। समाजनि हाबाफोराव बाहागो मोनफागोन, दाबसे जायगायाव थाथेरनो सम मोननाय नङा। मीन राशि। रांखावरिनि गोबां जार्लायाव गोग्लैनो हागौ, नखरनि जेंनाया जोबनाय नङा। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।